চাকরি হয়েছে না दिनै आं ओरैबायदि भिडिअ लाना फैदों नोंथांमोननि गेजेराव जोंनि गेजेराव बर'नि बिर बुङोब्ला जेबो खहा गैया जोंनि बर' हारिनि बिर जायआ NDFB-खौहाय गायसनगिरि बिथाङा दिनैहाय न'आवहाय दंफैयो गोबांथार जायगाफ्राव दाब दाब जायगाफ्राव बिथांखौहाय ओरैबायदि मान सन्मान होनानै माखासे गुबुन हारिफ्राबो बिथांखौहाय बेबायदि आर'नाइ होदों गावनि कालचारेल बेबायदि ट्रेडिशनेल बेबायदि आर'नाइ बेबा मोनसे गामसा बिहु गामसा बेफोरबायदि टफि एरिजोंहाय बिथांखौ सन्मान होनानै बरायदों भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर आं बेखौनो नोंथांमोननो देखायदों दा बिथांखौ माबायदि सन्मान होदों माबायदि बरायदों दा ससे भिडिअखौ आं नोंथांमोननो देखायनो दा लोगोफोर भिडिअ गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामदो Belum lagi, kan sedang buat. Udah suling ya. Ini began ini jadi betul. Ini betul ini. Berapa jam ya? Oh. Sabari. Berapa binanau biha? Berapa binanau sah? Kondisi. Feeding muda seperti dua feeding muda. Tapi you kan seperti apa namanya juga. Berapa bima? Tapi mana ya? Lagi sultan. Ali. Sini kayak ala Dino. Dino sini juga. 되게 dia terus tadi terus selalu dari tanda Bina bolok dah ni. Set ni son romong set ni demo ya, pisau dia. Bina bolok. Dia pasal di asmat ani, anak tadi.
비즈니스맨 분들이 보름만이 사람을 있는 라피심 여러분이 느껴지는 비즈니스맨 스티가 그런 메시는 인척하고 있는 밖에서 북한이 이반 능력을